दाना पेरेन्टफोरनि जालायबाय नै पेरेन्टफोरनि दहाय महिलाफोरनि जाबाय दाना पेरेन्टफोरनि र'लै आं दं बिखौ नों जेबो दाखांद' बयसफोरनि come on everybody होबाय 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 हाला सानजाना हाला बल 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 जेनबाय जेनबाय सानजा फाथिया जेनबाय सानजा फाथिया बिथांमोना देरहाबाय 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 बिथाङा बुंदों हारां खुरलायनानै थादोंनो नै माबायदि जावथेनानै थादों नै मालाय आफा दावदैयाखौनो नै हारां जावदों नै मालाय देरहाबाय।